गुवाहाटी नोगोरमानि गरसुक पुलिस थानानि मोनसे WGPD हानजाया गंसे ATMखौ सिफायनो नाजानायनि दायाव सासे लाइमोनखौ खानो हायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दिनै सोरांसे समाव गुवाहाटी नोगोरमानि लख्रा ओनसोलनि सावखुसियाव गंसे ATMखौ सासे सुबुङा सिफायनो नाजादोंमोन। उननि समाव ATMखौ सिफायनो नाजानाय जाथायखौ मिथिनो मोननायनि उनाव गरसुक पुलिसआ संदाननाय हाबाखौ जागायो आरो 19 बोसोर बैसोनि मानबज्योति शर्मा मुंनि सासे लाइमोनखौ खानो हायो। हमजानाय ATM सिफायनो नाजाग्रा मानबज्योति शर्माखौ नलबारि जिल्लानि बेलसर थाना सिंनि गान्दिया गामिनि प्रणब शर्मानि फिसाज्ला होनना पुलिसनि सुलुङा फोरमायो। आरो बे समाव हमनो मोननाय सिखावनिफ्राय बांसिनै मिथिनो थाखाय सेबबाय थानाय जादों होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोबावो।